दुखुनांथाव आरो बिखा खामथाव खौरां। सोरनि जिउआव मा लिरनाय दं रावबो मिथिस' हाया। नागिरो बयबो जिउआव गोजोन, नाथाय नागिरदों जरासे बोराय आरो बुरैया बोथिसे ओंखामनि थाखाय मागि नांदों। जरासे बोराय बुरैया जादों चिरां जिल्लानि बामोनगाव आमलायगुरि गामिनि बुसा मुसाहारि आरो हायथु मुसाहारि। बुसा मुसाहारिया थाइनै मेगनाबो खाना, जायनि थाखाय अनसुलि बिसि हायथुआ बोरायखौ आखायाव हमना सुबुं माहारिनि सेर सेर मागिना जानो गोनां जाबाय। गैया जरासे बोराय आरो बुरैहा फिसा सासेबो। नागिरदोंमोन जिउआव फिसानि अननाय, बेनो जादों इसोरनि माया। लामा लामा गिदिंनांगौ गोनां जायो आयं हिन्जावा नोंखौ लानानै? आं मेगन गैला आरो बिदिनो थाइसे थाइनै बिबायना जायो आं, मागिना जायो आङो। माने मावनानै जानो हायैखाय ना? औ, आं गोदो अजाजों सोलियोमोन। औ, अजाजों मुलिजों आं बहुत मानसि फोसाबदोंमोन। औ। गभमेन्टनि आसनि मोनगोन ना मोना? गैया मोनाखै। दा अबाव थांनो ओंखारदों आयंमोना? दखानाव। मा नाम होनदों आयंना? बुसा बसुमतारी। मा गामि? गामि नामा आमलायगुरि? आमलायगुरि बामोनगाव। दांसोबारि। नोंसोर अबाव थांनो ओंखारदों दा? दखानाव। मेगन नुवा नामा? बेसे गोबावनिफ्राय जानाय? बोसोरनैसो। न'खराव साबेसे दङ? जों बोराय बुरैल'। बिदिनो नोंसोर मागिनानै जायोना? औ, बिबायनानै जायो आं। हा हु गैयाना? गैया। गोदो दलरसेल' बायनाय लामा सेरनि न'।